अख्राङाव दा नागिर सिमांखौ, अख्राङाव दा नागिर सिमांखौ। सिमांनि थाखाय बुहुमाबो गोनांथि दं। जिउआव नांनाय मानि गासिबखौबो मोनजोबोब्ला, जिउआव नांनाय मानि गासिबखौबो मोनजोबोब्ला थांना थानानै मा गोजोननाय मोननो? थांना थानो थाखाय आंखालाबोथ' गोनांथि दं। दुखुखौ मन'नानै दाला, दुखुखौ मन'नानै दाला, फोरमायनानै हो खोनासंग्रानो। जाय मोदैया हायाव गोग्लैनो रोङा, जाय मोदैया हायाव गोग्लैनो रोङा, बेबादि मोदैया नोंनि गोरबोखौ सोखावलाङो। बेबादि मानसिखौ बिनि मोखाङाव नायनानै बिनि आखलखौ दादुसि, बेबादि मानसिखौ बिनि मोखाङाव नायनानै बिनि आखलखौ दादुसि। माब्लाबा बिनि मोखां आरो खुगाया, माब्लाबा बिनि मोखां आरो खुगाया बिनि गोसोनि खोथाखौ फोरमायाबालासिनो बिनि मेगनाबो फोरमायनो हागौ। माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ, माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ। जेननायनि लामा आरो देरहानायनि लामाया समानसो, जेननायनि लामा आरो देरहानायनि लामाया समानसो। जेनग्राया जेनै जेनै देरहायो आरो देरहाग्राया नाजायै नाजायै देरहायो। खालि नोंहा गावनि सायाव फोथायनाय थानांगौ। नों गिनायखौ ज्राब गारनांगौ आरो थांखिखौ फसंथाना दोनना दावगालांनांगौ। गोजोन्थों।